दिनै आं नोंथांमोननो मेजर आरो माइनर कर्डआव मा स्वर नाङो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। गिबियावनो आं खोन्थागोन मेजर कर्ड। बे मेजर कर्डआव जोंहा सारेगामा बा हिन्दुस्तानी संगीत बायदियै जों नायोब्ला सा गा पा। बे सा गा पा बे स्वर मोनथामा मेजर हिसाबै नाङो। बेनिफ्राय माइनर हिसाबै जोङो सा, बे कोमल गा आरो पा। एग्जाम्पल नैबे सि। सा सि स्केलनि आरो सि स्केल मेजर। सा गा पा बे मेजर कर्ड। बेनिफ्राय माइनर बा सा गा पा गा सा गा पा बे जाबाय माइनर कर्ड। आरो डियाव सा गा पा बे मेजर डिनि सा गा पा बे जाबाय माइनर कर्ड। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै बुजि मोनबाय। थेंक इउ।